जिगाबाव मैखुन बेरबाय नै थफि दं नै बेफोरावबो नै जा गोथाव मोनखायो आं आरो नै इथिंबो बार नै ओमफ्राय सायाव दंना गैयाथाय सायावबो दं नै आरो इथिंबो दं नै मानो खारखो बिबेक नै अखाजोंनो जासोजोब्बाय प्लास्टिकआबो दाम खमनिखामोन नालाय ओंखायनोथ' नरम जानानै जिजोब्बाय बिबेक नोंसोरनि लामाया बादामालि खाजोब्बाय माथो दाखोर जाजोब्बाय मा खालामदों बोरमाया मोजां दं आंखौ रायखांदों मा होनना रायखांदों बोरमा जानानै रायलायबाय नै सासे नंगौ नामा नै जोंनि मैखुना माबायदि बारदों बिबेक नों मैखुन जागोन ना जाया माने थब्ल' इयो एसे देरबावथोंहाय दा एसे खागोन गुवार जानानै मैखुनखौ खाबाय आं नै दा मोनायाव जानो खाखानानै दोनबाय मैखुनखौ एवबाय आं जा साइसनि जाखाबाय नै बिबेक नों मैखुनखौ मोनजायासै जागोन ना जायामोन ओरै दाब्ला बिबेक दाब्ला नासुखौबो जा ओरै नालाय आंथिं नै आं मा लादों